खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय। दिनै 25 मार्च 2023 बाराया जाबाय सुनिबार। फैदो दिननि खौरांफोरखौ बेखेवनोसै। झारखंड पुलिसा सासे गोदानै जोनोम जानाय गथ' गोरलैखौ जोनोम जानाय लोगो लोगोनो गुबुन सासे सुबुंनो 1 लाख राङाव फाननायनि जाहोनाव गथ'नि बिमाखौ एरेस्ट खालामदों आरो पुलिसा गथ' गोरलैखौ 24 घन्टानि गेजेरावनो गावसोरनि आखायाव लाफिननाय जादों। हमजानाय दुथां बिमानि मुङा जाबाय आशा देवी। आशा देवीया रांनि आंखालाव गावनि गथ' गोरलैखौनो जोनोम जाग्रोनो मोना फाननाय जादोंमोन। बिटिआरनि गुबुन गुबुन जायगाफोराव KLO उदखारि आफादनि उदखार सोमजिदों। उदालगुरि डिस्ट्रिक्टनि रौता पुलिस बादानि सिङाव थानाय इक्राबारिनि धनदासनि नखराव रां दाबिनाय आरो बमाजों गाग्लोबनाय दायाव KLO-KN उदखारि आफादा सिमान लादों। दा बे जाथायाव लोब्बा थानाय गासै 6 उदखारिफोरखौ आसाम पुलिसा एरेस्ट खालामनानै जाथायनि सायाव नायबिजिरगासिनो दङ। मोनसे मुगैथाव आरो खास्रि बिस्रि जाथाय। धनस्री पुलिसा सानै दुथां बिफा आरो फिसाज्लाखौ सासे हिनजावसा गथ'खौ जिनाहारि खालामनाय दायाव सानैखौबो एरेस्ट खालामदों आरो बे जाथाया आसामनि गलाघाट डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय उरियामघाट ओनसोलाव जादोंमोन। हमजानाय सानै दुथां बिफा आरो फिसाज्लानि मुङा जाबाय तेलिस्पर टेटे, बे जाबाय बिफा, आरो जन क्रस लाक्रा, बे जाबाय फिसाज्ला। दा बिसोरखौ एरेस्ट खालामनानै जोबथेसालिसिम दैथायहरनाय जाबाय। बिटिआर ओनसोला ससियेल मिडियायावल' डेभेलप जादों, नाथाय मोगथां मुलुगाव डेभेलप जायाखै नामा? ससियेल मिडियानि गेजेराव आथिखालनि दैदेनगिरिफोरा बुंबाय थायो जे गामि ओनसोलफोरा गोबां डेभेलप जाबाय होननानै, नाथाय जोंनि गामियाव दिनैबो दोंसे फिसा लामाखौनो लुफुंनो हायाखै। हाग्रा मैलारि बिथाङाबो सिगांनि समाव लुफुंनो हायासै आरो आथिखालनि बिटिआर सोरखारा अदेबानि प्रमद बर' बिथाङाबो 3 बोसोर जाबाय लुफुंनो हायासै। दा बेनिखायनो क'क्राझार मेडिकेल कलेजनि साखाथियाव थानाय नांजाबनाय मयदम कालुगाव गामिनि रायजो राजाफोरा रायजोनि रांखौ खरसा खालामनानै लामाखौ फाहामथाय होदों। गिबियावनो आं मोनसे खोथाखौ बुंगोन, बे जाहैबाय जोंनि मयदम कालुगाव गामि कमिटिनिफ्राय बे खामानिखौ मावनाय जादों। दा खोथाया बेनो, गभर्नमेन्ट साइडनिफ्राय गोबां बायदिसिना डेभेलपमेन्टनि स्किम थायो, बेफोरखौ जों मोजां मिथिजोबा गावलिया हिसाबै। जियानो हक, थांनाय 17 बोसोराव BPF सरकाराव जोङो बे लामानि जेबो मोनाखै। मोनदोंमोन फिसा फिसौ एफा एनै, बेवहाय अन्थाइ बाला एफा एनै सारनानै बे दायखौ बारग'नानै बिथांमोनहा बारग'नानै थादों। आरो दानिया फैदोलाय जोंहा नै दासो दानि बिटिआर गभर्नमेन्टनि बोसोरथाम थांबाय, फुरा जाबाय, बेवहायबो जों थोबसेबो जेबो मोनाखै। दा जोंहाथ' उफाय गैया, गामिखौ जोङो गामिनि खरसजों गामियाव गय फानबायबायनानै जोङो बे जोंनि नांगौ एकदम गामि गेजेरनि नायल' जाल' दोंसेल' लामाखौ जोङो जोंनि खरसजों अन्थाइ बाला रोगानानै बेखौ जों लामाखौ फोसाबगासिनो दङ। जों ओरैनोबो थानो हाया। दा बेनो, दा जोङो गामिनि खरसजों बेखौ जों मावफुंनाय जाहैबाय। आच्छा, बेखौ आङो थोंजोङै बुंनो थाङा। आगोलाव ओरैनो BPF सरकाराव एफा एनै अन्थाइ सारनानै बेखौ दायखौ बिसोरो फोलोमनानै लादों आरो, खिन्थु बे माबा जायाखै, फुल फ्लेजेड बे लामा मोजां जायाखै। ओरैनो बेजोंनो बिसोरो दिन खाथायनानै थादों। दा बे बिथिङाव बुंनायावथ' जों खोनायो ससियेल मिडियायाव, माने गामिफ्रा बिराद डेभेलप जाबायनो, खिन्थु जोंथ' नुनो मोनाखै, जेबो मावनायानो जायाखै। थोबसेबो जेबो अन्थाइ थोबसेबो गोलैयाखै, बेवहाय बाला गरसेबो गोलैयाखै। दा जोङो ओंखायनो सचेतन नागरिक हिसाबै जोङो बे गामिखौ माबा मोनसे गभर्नमेन्टनि स्किमजों बिदिनो मावफुंना होलाङो, जों बेखौ गभर्नमेन्टआव जोबथा आर'ज गाबदों, खावलायदों। नोंथांमोन दासिमनि माखासे खौरांफोरा बेखिनिनोमोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि।